गुवासाव खयथा नाला दङ खयथा दालां नांगौ खयथा मा लामाया गाज्रि बेनि जेबो मिथिया बियो बे मा खामानि मावनो नागिरदों बेलाय बेथ' खारलांफिनगोन मालाय गावनि जायगायावसो बेनो भट होनानै माबा लाब जागोन जोंहा हा माबा लाब जागोन बे फेरेंगानो भट होनानै माबा लाब जागोन बेना न'आ आसलना बैयावसो दा धेमाजि बिराद गोजान मिथिगौना मिथियाथाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि नामा धेमाजि जायगानि नामा गामिनि नामा बै सिमेन्ट सापुरि गोदाव सोराव बाव खारलाबायना फैनानै बेवहाय मास्टार जाफैनो चिरां गुवाहाटिनि मा मिथिगौ बेलाय बबेहाय मा नांगौ मा नाङा मा जादों सोर रायजोआ मा दुखु मोनदों मोनाखै बिनि सोमोन्दै मिथिगौ बियो दे खयथा गामि दं बे फेरेंगाव सोंनाय चिरां गुवाहाटियाव मा जाथि दं मिथिगौ बियो बबेनिफ्राय मा आरो दाना जेननायाथ' जेनखाबाय नालाय दाना थांनानै जुनायाव एमएलए गेलेनोसैलायनो फाग्ला जुनायाव एमएलएसो गेलेनो नांगौ नोंसिना फेरेंगाया नोंसिनथ' नङा जोंना नोंसिन नङालै बिसिनिसो बैसिनिया जोंनालाय बेलाय खाम्फासो नङा होमबा खाम्फाया बे जायगानि मानसि बे जायगायाव बबे गामियाव बबे ओनसोलाव मा दं मा गैया मा नांगौ मा नाङा बेखौ मिथियो नोंसोर मिथिगौ बे फेरेंगाया बबेनि मानसियालाय सोरखौ मा बखिबाय थादों नामबो मिथिया गुनबो मिथिया मानसि जेखि जाया जेबो खोथा गैया खाम्फा बरगयारि बिथाङा बिटिसिनिनो डिपुटि चिफ हिसाबै थाफिनगोन बोसोरबानि थाखाय मिथिबाय आरो ओइ फेरेंगा बा इउपिपिएल प्रमद बर'आथ' थगायसुलाखासो प्रमद बर'ए বিৰাট মিছা কথা কোৱা মানুহ প্ৰমোদ বড়োৱে আজি বড়োসকলক ইমান ডাঙৰ ঠগাই পেলাই আহিছে বড়ো জাতিকে শেষ কৰি পেলাই ঠগাই পেলাই আহিছে এই প্ৰমোদ বড়ো বা ইউপিপিএল পাৰ্টি বা এই ফেৰেংগাই কোনোবা আদিবাসীৰ কাৰণে কোনোবা গোৰ্খাৰ কাৰণে কোনোবা ৰাজবংশীৰ কাৰণে বা কোনোবা নেপালীৰ কাৰণে কিবা কাম কৰিব জানো তাক কেনেকৈ বিশ্বাস কৰিব উচ্ছেদহে কৰিব বিচাৰিছে ইলেকশ্যনহে কৰিব বিচাৰিছে আজি ৰাজবংশী আৰু আদিবাসীসকলক ট্ৰাইবেল হ'ব নালাগে বুলি কোৱা মানুহখন এই ইউপিপিএল এই আপচু राजबंशी और आदिवासीफोर बिसोरबो जोंनि बिटिसिनि नागरिक राजबंशी और आदिवासीफोरखौल आमार बिटिसिनि नागरिक इहतक एसटी करिब नालागे बुली प्रटेस्ट करा এই ইউপিপিএল प्रेसिडेंट प्रमोद बड़ो बा এই फेरेंगा हते केनेके आदिवासीर कारणे बा केनेके गोर्खार कारणे बा केनेके राजबंशीर कारणे बा कोनोबा गोर्खार कारणे बा এই অঞ্চলত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে ইহঁতৰ কাৰণে কিবা কাম কৰিব জানো যেবো খাওয়ার মাওয়া बिसोरो थगायनायावनो जोबखाबाय खालि थगायनो रोंगौ मिसा কথাखौबो জানি ইহঁতৰ আজি আমি মাটিৰ পাট্টা দিব ওলাইছে আমি আজি মাটিৰ পাট্টা দিব ওলাইছে যোৱা 5 অক্টোবৰত অসমত বিভিন্ন জায়গাত হাজার হাজার বিঘার মাটি পাট্টা দিছে অসম সরকারে হাজার বিঘার এনেকুৱা ধৰণৰ মাটিটো বিটিসি অঞ্চলতো আছে थांनाय 5 तारिख अक्ट'बराव बिटिसिनि बाहेरायाव आसाम सरकारा हाजार बिघा हानि पाट्टा होदों बे एखे धरननि एखे रोखोमनि हाया बिटिसियावबो दङ बेखौनो जोङो हानि पाट्टा होगोन होननानै जोङो फोसावगासिनो दङ 5 अक्ट'बराव बिटिसि बाहेरायाव অসমত যি ধৰণৰ মাটিটো অসম চৰকাৰে হাজাৰ বিঘা সকলোকে মাটিৰ পাট্টা দিছে একে ধৰণৰ মাটিটো আমাৰ বিটিচিটো আছে এইটোকে আমি মাটিৰ পাট্টা দিম বুলি প্ৰচাৰ চলাই আছে কিন্তু এই বিটিআৰ চুক্তিত কি লিখা আছে এইটোকে উচ্ছেদ কৰিব লাগে ইলেকশ্যন কৰিব লাগে বুলি
দেখি পেলাই আনিছে প্ৰমোদ বড়ো তো আপুনি মানুহক উচ্ছেদ বা ইলেকশ্যনহে কৰিব বিচাৰিছে তো আপুনি যে ইমান আজিৰ দিনত অসম চৰকাৰো পৰা নাই আজিৰ দিনত দিল্লী চৰকাৰো পৰা নাই স্কিম ঘোষণা ফ্ৰী দিয়া প্ৰমোদ বড়ো যে ঘোষণা কৰি আছে এইটো মিনিং ক'ত থাকিল তাৰমানে এনেকুৱা बेबादि नङा बिसोरनि सुक्तियाव आंथ' नङा जोङो सरकारा जाय हाखौ फाट्टा होनो नागिरदों बे एखे धरननि हाखौ आसामाव होखांबाय खिन्थु बे हाखौनो प्रमोद बर'आ बा आबसुआ इलेक्सन खालामनांगौ होननानै सुक्तियाव लिरनानै लाबोदों क्लियार खालामनांगौ होननानै बेवहाय बर'खौ बाद होनानै जुदाखौ होननाय गैया बर'फोरखौ होखारा जुदाफोरखौ होखारगोन होननाय गैया एसे हल बेवहाय बर'आबो खारनांगोन आदिबासियाबो खारनांगोन सोरबा नेपालियाबो खारनांगोन गासिबो खारनांगोन बे सुक्तियाव बर'खौ होखारा जुदा जाथिखौ होखारगोन होननानै लिरनाय गैया होखारगोना बै आसामाव जे केटागरिखौ लानानै जे सिस्टेमखौ लानानै जे धरনৰ মাটিটো অসমত পাট্টা দিছে এনেকুৱা একে ৰকম মাটিটো আমাৰ বিটিচিটো আছে সেইটোকে আমি মাটিৰ পাট্টা দিম বুলি কৈ আছে কিন্তু ইহঁতে ইয়াৰ পৰা উচ্ছেদ কৰিব লাগে বুলি কৈছে এই চুক্তিত मोजाङै खोनादोंना बे सुक्तियाव बर' एबा ट्राइबेलखौ बाद होनानै जुदा जाथिखौ होखागोन होननाय गैया এই চুক্তিত बर' বা ट्राइबेलক বাদ দি পেলাই অন্যান্য অনাবৰণ জাতিসকলক উচ্ছেদ কৰিব বুলি এনেকুৱা স্পেচিফিক লিখা নাই এছে হ'ল বড়োও যাব লাগিব আদিবাসীও যাব লাগিব এনেকুৱা ধৰণৰ মাটিৰ পৰা গাৰো যাব লাগিব সান্থালো যাব লাগিব ৰাজবংশীও যাব লাগিব গোৰ্খাও যাব লাগিব এই চুক্তিত লিখাটো তো এনেকুৱা ইভিকশ্যন কৰিব খোৱা এই চুক্তিত আছে তো সি যে আজি কৈ আছে ইমান এনেকুৱা কৰিম এনেকুৱা কাম কৰিম এইটো ক'ত থাকিল ক'ত কৰিব আপুনি মানুহকে উচ্ছেদহে কৰিব বিচাৰিছে मिथिबाय होखारनोसो नागिरदों जों जाय हाखौ फाट्टा होनानै मानसिफोरखौ पारमानेन्ट खालामनो नागिरदों बेनिफ्राय बे होखारनायसो आमा बर' जाथिनि सोर आदिबासिनि सोर नेपालिनि सोर राजबंशीनि सोर बाङालिनि सोर मुस्लिमनि थाखाय खामानि मावनो नागिरदों बिसोरलाय प्रमोद बर'आ मा मावनो नागिरदों बे एथ' गिदिर थगायबाय जोङो हाखौ फाट्टा होनो नागिरदों रावखौबो होखारहोआ जों फाट्टा होगोनथ' मा खालामनो नायबाय थाबानो जाबाय हाखौ फाट्टा होगोन जोङो सरकारा जोंनो दागोन सरकार আমিয়ে বনাম আৰু আমি চৰকাৰ বনোৱাৰ পিছত এইবিলাক প্লেনিং কৰিছোঁ এনেকুৱা আমি কাম কৰিম বুলি মাটিৰ পাট্টা বিতৰণ কৰা এইটো আৰম্ভ কৰিব আৰু ধৰ্মীয় অনুষ্ঠানত পইচা ব্যৱহাৰ কৰিবৰ কাৰণে বড়োলেণ্ড মেয়ৰ বা বড়ো ভাষানি বড়োলেণ্ডনি আইনা অসমীয়ানি বড়োলেণ্ড দৰ্শন এইবিলাক ধৰ্মীয় অনুষ্ঠানত পইচা ব্যৱহাৰ কৰিবৰ কাৰণে এইবিলাক আঁচনি আমি লৈছোঁ बेफोर आसनिखौ जों लादों तारमाने मन्दिर मस्जिद बा गिर्जाफ्राव जोङो डाइरेक्ट फैसा होनो हाया सरकारनि फैसाखौ ओंखायनो एबार जाहाथे बे मन्दिर मस्जिद आरो गिर्जाफ्राव डाइरेक्ट फैसाखौ जों हरनो हायो बिनि थाखाय मोनसे आसनिनि खालामबाय जोङो खालामसिगोन एबाराव गोदानाव आगोलाव गैयामोन एबाराव खालामगोन मिथिबाय डाइरेक्ट मन्दिर बाथौ मन्दिर हक ब्रह्म मन्दिर हक गिर्जा हक मस्जिद हक बेफोराव डाइरेक्ट फैसा हाबनाय डाइरेक्ट फैसा मोनगोन आगोलफ्राव बेबादि सिस्टेम जोङो बिटिसिआव बानायाखैमोन एबाराव बानायबाय एबाराव जों बानायगोन गोदान सरकार मोननाय लोगो लोगो जोंना रावखौबो होखारनाय गैया गासिबो बिटिसिनिखा ना बबेबा बाहेरानि मानसि दंबा फैलाय जोंना जाहैबाय আমাৰটো হ'ল 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে এই অঞ্চলত যিমান মানুহ আছে সবে বিটিচিৰ বাসিন্দা এইটোকে বেছ কৰি পেলাই আমি মাটিৰ পাট্টা দিম বুলি কোৱাটো সেইটোৱে মাটিৰ পাট্টা নথকাৰ কাৰণে বহুত মানুহে চৰকাৰৰ আঁচনিটো পোৱা নাই যাতে ইয়াৰ পৰা বঞ্চিত নহয় তাৰ কাৰণে আমি মাটিৰ পাট্টা দিব বিচাৰিছোঁ हानि फाट्टा गैयिनि थाखायनो जोंनि गोबां मानसिया सरकारनि माखासे सुबिदाफोरखौ मोननो हायाखै
बेखौ जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय जोंहा हानि फाट्टा होना दङ प्रमदरा होखानोसै नांदों नोंसिना औ नोंसिनि नङालाय बैसिनि फेरेंगाया बावलै एखमबा नोंसिनि नङा जों बैसिनि मिथिबाय बैसिनिया होखानोसै नागिरो जोंना हानि फाट्टा होनो नागिरो बिसिना होखानो नागिरो बबे मोजां जाखो होखारग्राया मोजां ना दोनग्राया मोजां हानि फाट्टाखौ नाङा होनबालाय बिसोरलाय हानि फाट्टाखौ नाङा हा फाट्टाया बयनोबो नांथारगौ हा फाट्टा गैयाबा सिनायथिया एसे खम जायो सरकारनि माबा माबिफोरखौ मोननाया खम जायो बा मोना सरकारनि माबा माबि बुस्थुफोर बा जेखि जाया आरोखि आसनिफोर लन सनानो होन बा न'आनो होन बेफोरखौ मोनोबा हानि फाट्टाया एकदम दरखारथार जोंहा बेखौ बानायनानै होनो नागिरदों बेसा होखारनो नागिरदों सरकारा बिफेबानो दायो दे भुल खालामनो नाङा सरकारा बिफेबानो दागोन दै आरो एर होबावनांगौ हिनजावफ्रा बांसिन खालामबाय जेराव हिनजाव बांसिन जायो बे देरहाय जाहैदों मिथिबाय बे हिनजावफ्रा बांसिन नुवाखै हौवाफोरनिफ्राय मिथिबाय जेराव हिनजाव बांसिन जाबाय बे थैखाबाय देरहाखाबाय बियो नङा होमबा बेहायबो दिनै हिनजावफ्रानो बांसिन दं हौवाफ्रा जेबो नङा हिनजावफ्रा थिग थाबानो आरामसे थांफाखायो नङा होमबा आसलथे हिनजावफ्रासो नामालाय हौवाफ्रा जाहोनाय नाम थायो खिन्थु हिनजावफ्रासो जाहोयो फिसाइखौ आंथ' जा नुबाय नङा हिनजावफ्रासो आसोल दा जों ओंखायनो महिलाफोरनो हिनजावफोरनो माखासे आसनि जोङो बिटिसिआव सब समाय लाबाय थायो आरो एबारबो लागोन मिथिबाय हिनजावा जा बुङो हौवाफ्रा बिजों थांफाखायो जों मिथिखागौ बारनो हाया बे बारबाथाय माखौबा जाबि हौवाया नङा होमबा जायखिजाया गोजोननाय थाबाय बे जोंहा अनजुलि बायद' दं चन्दन दङ बहुद खोथा बुंगोन आङो थारमाने दिनै फुजानि दिनखाय बैयाव मुस्लिम एरियायाव मोनसे मिटिं लादों दतमाथिंजाय दै एसे एदाव हैसैलाय आङो बे आसोलफोरखौ मुस्लिम एरियायाव दे थांनोसै आङो मिथिबाय दै गोजोननाय थाबाय थेंक इउ